ख्रिस्ट' सिबियारि आइ आरो आफा फंबाय बिब' बिनानावफोर, फै जों दान्दिसे इसोरनि गाहाम बाथ्रानि सायाव जोङो सोलोंलायनि आरो सावरायलायनि आरो मिथिज्लायनि। गोजाम रोदाइनि जारिमिन। बुहुमनि सोरजिनाय। बुहुम सोरजिनायनिफ्राय आब्राहामनि फैनायसिम सरासनस्रा 2000 ख्रीष्टगिबि मायथाइसिम। इसोरा सिगां सोरगो आरो बुहुमखौ सोरजिबाय, नाथाय बुहुमा खोमसि आरो लाथिख'मोन। अब्ला इसोरा बुंबाय, स्रां जा, बेयावनो स्रां जानायसै। बेनो सेथि साननि मावनाय। नैथि सानखालि इसोरा होनबाय, अख्रांमा सोमजिथों, आरो बेबादिनो जाबाय। इसोरा अख्रांमानि मुंखौ सोरगो दोनबाय। थामथि सानखालि इसोरा बुंबाय, बुहुमनि गासै दै बानिया दाबसे जायगायाव दामोल जाथों आरो गोरान हागुं जाखांथों। बेबादिनो जानायसै। मानोना दुलाराय बुहुमानो दैजों साग्लोबजोबनानै दंमोन। गोरान हागुं हालामखौ इसोरा बुहुम मुं होनायसै, आरो दैनि दामोलखौ बियो लैथो मुं दोननायसै। इसोरा आरोबाव बुंबाय, बुहुमाव गांसो लाइफांफोर आरो फिथाइ सामथाइ रज'थों, आरो बेबादिनो जानायसै। दुलाराय बुहुम नाङैनो गांसो लाइफांफोर आरो फिथाइ बिफांफ्रा साग्लोबजोब्बाय। ब्रैथि सानखालि इसोरा होनबाय, नख्राङाव अरफोर सोमजिथों, आरो बेबादिनो जानायसै। खोमसिनिफ्राय स्रांखौ फाराग खालामनो आरो हर आरो साननि सायाव मावफुंनो इसोरा सान, अखाफोर आरो हाथरखि हाला सोरजिनायसै। बाथि सानखालि इसोरा होनबाय, दैयाव नाफोर आरो बाराव बिरबायग्रा दाउफोर सोमजिथों, आरो इसोरा बायदि बायदि रोखोमनि नाफोर आरो दाउफोर सोरजिबाय। द'थि सानखालि इसोरा बुंबाय, बुहुमाव बायदिसिना रोखोमनि नखरारि जुनादफोर आरो हाग्रामायारि बिफोर उजिथों, आरो इसोरा बिफोर जुनादफोर आरो बायदि रोखोमनि मानबायग्रा जिउ जिबाद एम्फौ एनलाफोर बुहुमाव उजिहोनायसै। स्निथि सानखालि इसोरा जिरायबाय, आरो बियो बे सानखौ फोथारनानै गोथार खालामनायसै। जिसुआ बाख्नायजाथों। गोजोन्थों।